बड'लेण्ड रादाबा गिबि खेबनि थाखाय जितु अनलाइन बैसागु बादायलायनाय हाबाफारि खुंदोंमोन नोंथांमोना बेयाव सेथि आरो नैथि मासिखौ आवग्रिनो हाबाय चिरां जिल्लानिफ्रायनो मोननैबो बे समाव मा बुंगोन बड'लेण्ड रादाबनि सोमोन्दै नोंथांमोना गिबियावनो बड'लेण्ड रादाब न'खरनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरग्रोबाय जे बिथांमोना गिबि खेबनि थाखाय बे बैसागु अनलाइन बैसागु बा मोसानाय बादायलायनाय बेखौ लादों बे जोबोद मोजां खामानि आं साबायखर बावो बड'लेण्ड रादाबनिसिम जे माने बिथांमोना मोनसे बेफोरबायदि इनिशिएटिभ लादों जे माने आथिखालनि जुगाव हारिमुआनो होन बा माबा मोनसे रोंगौथि गेलेनायानो होन बेखौ मुलुग दरबाराव जुदि मिथिहोनोब्ला थाबैनो गोसार होनोब्ला मोनसे बेस्ट प्लेटफर्मआनो जाहैबाय जोंना ससियेल मिडिया अनलाइन जुग दानि जुगा बेयावनो दा बेखौ साननानै बड'लेण्ड रादाब न'खरा बेखौ साननानै बे बादायलायनायखौ लादों खोब गोजोननाय जों फोरमायो जोंनि हानजानि जानानै जे माने जों बेयाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो देरहासार जानानैथ' आरो साबसिन गोजोननाय मोनबावदों दे बिथांमोना बेफोरबायदि खाबु होनायनि थाखाय आं फिन खेबसेबाव साबायखर बावबावो दे दा अनलाइनाव फैनाय लोगो लोगो जोंहा मोनसे फोसाबनायनि मोनसे जोंहा बिबान थाहैयो दा जों अनलाइनाव बयबो नुगोन जोंनिल' मानसि नङा गुबुन हारिफ्राबो नुगोन बा गोबां मुलुगाव बयबो नुगोन दा बेयाव जों दिन्थिनो थाखाय बा मुलुग दरबाराव दिन्थिहोनो थाखाय जोंहा मोनसे दायित्व थायो बे दायित्वआनो जाहैबाय मा जों साबसिननिफ्राय हामसिन जों दिन्थिनो हायोब्ला मोजां दा बेयावबो जों मोनसे रेसपन्सिबिलिटिया फैयो जे माने जों जिखिनि दिन्थिया बेखौ जों साबसिनै दिन्थिनांगौ बा फोसाबनानै दिन्थिनांगौ बेखौ जों खाबु होनायनि थाखाय जोंनो खाबु होनायनि थाखाय आं बड'लेण्ड रादाबनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय जिहेतु नोंथांमोननि देरहासार हान्जानि मुङा मा आरो साबसिन मोसाखावरि आरो बादायारिफ्रा नोंथांमोननि बे हान्जायाव बाहागो लाया जोंनिया गंगोना हारिमु हान्जा जोंनियाव बादायगिरि माने जोंनि हान्जा हिसाबैथ' जोंनियाव दामनायजों मोसागिरिजों गासै 30नि खाथियाव दङ जिहेतु नोंथांमोना जिहेतु हारिमु सिबिनायनि बे फोथाराव खामानि मावगासिनो दं बबे समनिफ्राय नोंथांमोननि बे गंगोना हान्जाया हारिमु सिबिनाय हाबाफारिखौ मावबाय थायो गंगोना हान्जाया जिहेतु जोङो जोंनि फानबारियाव बुंनो थाङोब्ला जोंनि उजिनायनि बा जों जोनोम जानायनि सिगांनिफ्रायनो जोंनाव हारिमु हान्जाया दंखायो जोङो बेयाव जोंनि बिमा बिफानि उनाव बा जोंनि आदा आबौमोननि उनाव जों बिथांमोननि उनाव जों बेखौ सिबिनायखौ जों खालामदों बे जोंनि समाव गोदोनिफ्रायनो दंखायो এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन